Btr सरखनि अनसाय बिथांखिनि गेजेरजों गामि ओनसोलाव मैगं फालांगि खालामग्रा सुबुंफोरनो Btr सरखारा 5,000 रां अनसुंथाइ राननानै होदों। Btr सरखारा मोनफ्रोमबो बियाबावनो अनसाय बिथांखिनि गेजेरजों गामि ओनसोलनि सा 200 फालांगिरि बिथांमोननो 5,000 रांनि चेक राननानै होनाय बायदियै दिनै 29 नं सुख्ला सेरफां बियाबनि MCLA एबा बिटिआरनि EM रनेन्द्र नार्जारि बिथाङा MCLA बिफाननिफ्राय सा 200 गामि ओनसोलनि गोरिब फालांगि बिथांमोननो 5,000 रांनि चेक राननानै होदों। बेनि आलादायै OBCनि थाखाय आलादायै 43 आरो बिटिआरनि नमिनेट MCLA सम्पाबति देखा बिथाङा 29 नं सुख्ला सेरफां बियाबनि गोरिब फालांगि बिथांमोननो सा 144 फालांगिरि बिथांमोननो 5,000 रां राननानै होयो। बे अनसाय बिथांखिनि चेक राननाय हाबाफारियाव 29 नं सुख्ला सेरफां बियाबनि MCLA एबा बिटिआरनि EM रनेन्द्र नार्जारि बिथाङा बाहागो लानानै Btr ओनसोलनि बिथांखि आरो जौगानायनि सायाव रायजो राजानो सिगाङाव फोरमायथियो। बेनि अनगायैबो लामा दालां बायदि बायदि बिथिङाव जौगानायनि खामानिनि सायाव गुवारै बिबुंथिनि गेजेरजों बुंथिनानै होयो। बे चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लायो मिरु UPPLनि नेहाथारि खगेन देखा, तामुलपुर जिल्ला BJPनि लोगो आफादगिरि जिनाराम बर', सुख्ला सेरफां ब्लक UPPLनि आफादगिरि बलेन नार्जारि आरो सुख्ला सेरफां ब्लक UPPLनि गाहाय नेहाथारि गौरेश्वर ब्लकनि TCLCCनि मासिगिरि लकेन्द्र नार्जारि, सुख्लाय मण्डल BJPनि आफादगिरि स्त्र सिंह चौधुरी, सुख्लाय मण्डल BJPनि गाहाय नेहाथारि प्रदीप देखा आरो मोनफ्रोमबो VCDCनि मासिगिरि आरो BJP आरो UPPL दोलोनि साफ्रोमबो मावथि आरो अनसाय बिथांखिनि साफ्रोमबो बिजाथिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो। दिनैहाय जोंनि Btr सरकारनि मोनसे अबिलाखि आसनि अनसाय बिथांखि बे अनसाय बिथांखिनि मोनसे आसनिनि दारा आं सुख्लाय सेरफां समस्तिनि MCLA हिसाबै 243 जन माने OBCनि 43 जन आरो STनि 200 जन बेनिफिसियारिनि दिनैहाय चेक राननाय जादों आरो जोंनि गाहाय सासे सुख्लाय सेरफाङावनो नमिनेटेड MCLA सम्पाबति देखा बिथांनि नेतृत्वआवबो 143 ना 44 जन बे समाय जोङो रानदों। कमियाव मथा मथि माने 400 जननि खाथियाव जोङो अनसाय बिथांखिनि थ्रुयै जोङो 5,000 थाखाके माने दुखिया परियालनो जों रां माने अनसुंथाइ होनो हादों। बे होनो हानाय जे गोहोखौ जोंनि बिटिआरनि प्रधान प्रमद बर' सारा बे आसनिखौ लन्च खालामदों। बेनिखायनो आङो बिटिआर चिफ प्रमद बर' सारखौ धन्यबाद होदों। दिनै जे दुखिया परियाला सुख्लाय सेरफाङावल' नङा प्रत्येक माने बिटिआरावनो अनसाय बिथांखिनि दारा माने 5,000 करि दुखिया परियाला माबा मोनसे सिमां लानानै थांना थायो। फिसा फिसा सिमां थायो दुखिया मानसिफोरनि बे फिसा फिसा सिमांखौ रां गैयिनि थाखाय एसे रां गैयिनि थाखाय खामानिखौ मावनो हाया। 5,000 मोननायनि उनाव बिथांमोना बे दुखिया परियाला बिथांमोना बे खामानिखौ मावनो हागोन। बेनिखायनो आं गोजोननाय मोनदों गावनि समस्थियाव एफाबां बुरजा माने 243 जन बेनिफिसियारिनो आङो अनसाय बिथांनिफ्राय 5,000 थाखा रां होनो मोननानै गावनो सासे बे सुख्लाय सेरफांनि MCLA आरो बिटिआरनि EM हिसाबै गोजोननाय आं फोरमायदों रायजो राजानो बे अनसुंथाइखौ होनो हानानै। आरो गणतन्त्र देशआव रायजोआनो राजा रायजोआनो सरकारखौ बानायो आरो रायजोनि खोथाखौ साननायानो सासे गार्जेननि सासे सरकाराव थानाय दायित्व थायो। सरकाराव जों दायित्व हिसाबै जोंनि बिटिआर प्रधान प्रमद बर' सारा बे दायित्वखौ लादों। बे बिराद गोजोननाय खोथा आरो आं बिटिआरनि गासिबो रायजो राजा जानानै सारखौ आं धन्यबाद होदों बे आसनिखौ लन्च खालामनो थाखाय। आरो बिदिनो गोबां आसनि लादों गियान सोरां आसनि जों 5,000 करि माने सोलोंथाइनि नामाव स्कलारशिपबो होनो हायो। रुप निर्मल आसनि बेबादिनो गोबां माने आसनि जि आसनिनि दारा माने फिसा फिसा माने उन्दै उन्दै गथ' माने उन्दै उन्दै दुखिया परियाला बेनिफिट मोनगोन। दा बे बेनिफिट मोननायखौ जोङो नुनानै निस्सय रायजो राजायाबो गोजोननाय फोरमायदों जोंनि सिगाङाव। दिनैबो मेलनि सिगाङावनो गोबां दुखिया गोबां माने दुखुथिया परियालफ्रा बिथांमोना जोंनि सायाव फोरमायदों आंनि सायाव बुंदों जों बे 5,000खौ मोननानै बिराद गोजोनदों। सिगां जों बेबादि रां मोनफेराखै दा जों रां मोनदों मोनजेनदों आरो गोबां दंबावो बेबादिनो होबाय था होननानै जोंखौ बिथांमोना जोंखौ एडभाइस होदों। आरो बेनिखायनो आङो दिनै सुख्लाय सेरफांनि सासे MCLA जानानै आं बे रां माने खौ अनसुंथाइ होनो मोननानै
आं गोजोननाय मोन्दों गाव सासे प्रतिनिधि जानानै आरो बेनि थाखायनो जोंनि बिटिआरनि प्रधान आरोबाव आरोबाव आङो बिटिआरनि प्रधान प्रमद बर' सारखौ आंनिफ्राय आरो रायजोनि जानानै साबायखर बावदों आरोबाव बेबादिनो मोजां आसनि लानानै जाहाथे जोङो दरिद्र मानसिफोरनि जों एसे सिमांखौ जाहाथे मोजां खालामनो हायो बेखौ जोङो साननानै जों आसा खालामदों जाहाथे सारा बेबादि आरोबाव जाहाथे आसनि लाबावथों बेखौ आरो इसोरा शक्ति होदों बेखिनिखौ बुंनानै दोनदों गोजोन्थों। नमस्कार আজি আমাৰ শুক্লাই सरख সমষ্টিৰ যে নেকি বিটিআৰৰ যিটো অভিলাষী আঁচনি পঞ্চায়তশ্ৰী বিথাংগী যিটো আমাৰ আঁচনি আমি আসলে বিটিআৰৰ এটা চৰকাৰৰ পৰা নিৰ্দেশ আছিলে 24 তাৰিখে আমাৰ এই চেক ডিষ্ট্ৰিবিউশ্যন কৰিব লাগিছিলে কিন্তু আমাৰ কিছু অসুবিধা হোৱাৰ কাৰণে আমাৰ আজি আমি এই শুক্লাই सरख যিটো আমাৰ সমষ্টি আছে আমি আমাৰ যেহেতু বিজেপি আৰু ইউপিপিএল মিত্ৰ দলৰ চৰকাৰ যেহেতু আমাৰ ইয়াতে আমাৰ ৰণেন নাৰ্জাৰী ডাঙৰীয়া আছে আৰু তাৰ লগে লগে যেহেতু আমাৰ এই সমষ্টিৰ নমিনেটেড MCLA মাননীয় আমাৰ চম্পাৱতী ডেকা বাইদেউ ডাঙৰীয়া ইয়াতে যেহেতু গতিকে আমি দুইজনে মানে EM আৰু যিটো নমিনেটেড MCLA আজি আমি ইয়াত চেক বিতৰণ কৰিছোঁ আৰু এই চেক বিতৰণ যিটো মানে যিখিনি নেকি হিতাধিকাৰী আৰু ইয়াতে সবে মানে একগোট হৈ আহিছে গতিকে আমি যিটো বিটিআৰ যিখিনি নেকি আমাৰ অভিলাষী যিটো আঁচনি আচলতে আমাৰ যিখিনি নেকি আজি হিতাধিকাৰী পাইছে সবে আনন্দিত হৈছে গতিকে এনেকুৱা আঁচনি যাতে আমি ভৱিষ্যতে যাতে আমি গৰীব ৰাইজৰ কাৰণে দিব পাৰোঁ তাৰ কাৰণে মই আজিৰ এই সভাৰ যোগেদি বা আমাৰ এই আপোনালোকৰ মিডিয়াৰ যোগেদি মই বিটিআৰৰ প্ৰধান চিফ তথা আমাৰ বিটিআৰৰ মুৰব্বী প্ৰমোদ বৰা ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যাতে আমাৰ যি আগন্তুক যি নেকি আমাৰ চৰকাৰখনৰ যে গৰীব ৰাইজৰ কাৰণে যি তেওঁ চিন্তা চৰ্চা কৰিছে বা যিবিলাক আঁচনি লৈ আহিছে গতিকে সেই আঁচনিবিলাক সুন্দৰ আঁচনি গতিকে আগৰ দিনত মানে আগৰ যিবিলাক চৰকাৰ কাম কাজ কৰিছিলে এই ধৰণৰ বা গৰীব ৰাইজে এনেকুৱা ধৰণৰ আঁচনি পোৱা নাছিলে জাষ্ট মাত্ৰ তেখেতসকলে ৰাইজৰ মাজত খুটা কম্বল ৰাজনীতি কৰি পেলাই তেওঁলোকে 17 বছৰ শাসন কৰিছিলে কিন্তু আজিৰ যিটো আমাৰ প্ৰমোদ বড়োৰ নেতৃত্বাধীন যিখন চৰকাৰ সেই চৰকাৰখনৰ দিনত আচলতে আমি তেখেতক ধন্যবাদ দিব লাগিব তেওঁৰ যিখিনি নেকি আঁচনি মানে আমাৰ গৰীব ৰাইজৰ কাৰণে আনিছে সেইখিনি সদায় প্ৰশংসনীয় সদায় তেওঁক মানে আমি ধন্যবাদ দিবই লাগিব গতিকে আজি যি আঁচনি আমি ধৰ গৰীব ৰাইজৰ মানে পাইছে অঞ্চাই বিথাংগী পাইছে বা আমাৰ যি নেকি জ্ঞান চৰাং আঁচনি পাইছে বা আমাৰ যিবিলাক গড মিছন হৈছে পিক মিছন হৈছে গতিকে এইবিলাক আঁচনি আমাৰ একতা বিটিআৰৰ মানে যি চৰকাৰৰ যি আঁচনি সেই চৰকাৰৰ আঁচনি আমি সঁচাই মানে মানিবলগীয়া আঁচনি বুলি মই ভাবোঁ আজি আমাৰ নমিনেটেড MCLA আৰু আমাৰ যিটো EMৰ মাজত যিখিনি চেক বিতৰণ হৈছে আমাৰ টোটেলি 378 এইখিনি আমাৰ চেক বিতৰণ হৈছে আজি 5,000 रां होनायखौ मोननानै गोजोननाय मोनदों बेजों लोगोसे जोङो बे बिजेपि सरकार फैनायनिफ्राय जों सिगाङावहाय अरुणोदय आसनिबो मोनाखैमोन दायो जोंहा अरुणोदय आसनिखौबो मोनथांबाय दा बे हिसाबै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे रांखौ जोंनि बे बिटिआर एरियानि EM सार रनेन्द्र नार्जारिनि नाजानायाव जोंनि चिफ प्रमोद बर' सारनि दैदेननायाव मोननो हादों आरो आगोलाव बेफोरबायदि मोनाखैमोन जों नुफेराखै दा मोननानै गोसोखौ मोजां मोनदों आरो गोजोननाय मोनदों खुलुमबाय जोंनि शुक्लाय सेरफांनि जोंनि रनेन्द्र नार्जारि एम सारा रायजो राजा दुखियाफोरनो थाखाय सहाय होदो जाबायदि बयनोबो अननानै सोरनोबा सेक होदो सोरनोबा एसे एनै सहाय होदो गोदोथ' बेबायदि होआखैमोन गोदोथ' बिदिनो मुस्रि खुन्दुं बायदिसिनासो होदोंमोन दा नाथाय रनेन नार्जारिया रायजो राजा दुखियाफोरनो बेबायदि सहाय होबाय आरो उनावबो सहाय होगोन होननानै होबावथो होननानै रायजो राजाखौ आं आर'ज गाबो जाहाथे रनेन सारनो बेबायदि हेफाजाब होगोन आरो सरकारा जोंहा देरहालांगोन जोङो बे सेकखौ मोननायनि थाखाय जोबोद मोजां मोनो जोंहा गथ' गथायनि थाखायबो जेनेबा फरायनाय लेखा फरायनायफोराव सहाय जादों आरो दा एडमिसननि थाखाय बिजाब बायनायनि थाखाय आरो सानफ्रोमबो कलेजाव थांनायनि थाखाय जों बेखिनिखौ सहाय मोनदों जोबोद मोजां मोनदों आरो बे सेकखौ सोर होदों माने रनेन सारानो
होदो आरो दा आगोलाव बेफोरबायदि मोनफेराखैमोन जोङो बहुद आगोलनिफ्राय जों बहुद थाबायबो थेवबो जेबो मोनफेराखैमोन आरो मोननानै मोजां मोनदों आरो जों दा जेनेबा इयुनाव आरो मोनबावथो आरो गथ'फोरनि थाखाय इयुननि थाखाय खुलुमबाय।